रायजोफोर 4 घन्टासो नेट बन्द जानायावनो माबायदि जादों मानसिफ्रा सिगांथिं नायना लादो बा साननै सानथाम नेट बन्द जायोबा माबायदि जाबावगोन दिनै 3-4 घन्टा बन्द जानायावनो माबायदि जादों सिगांथिं नायना लादो बे नेट बन्द जानायनि थाखाय नैबेहाय माखासे नेट बन्द जानायनि थाखाय टाइम पास खालामनो फैदों आरो मानसिफ्रा नायना लादो दिनै मबाइलनि नेट गैयिनि थाखाय ओरैबायदि मानसि जादों माने नायदो आरो ओरैबायदि मानसिफ्रा अबाव मा खालायगोन मा खालाया जानानै नैबेहाय माने बेरायनो फैदों आरो बेफोराव ओरैबायदि माने अखाबो फैथारसिगौ नै बिराद गिलु फालु अखा सारि घन्टा दिनै नेट दानना होनायावनो माबायदि मानसिफ्रा बिदि बेरायफैनो गोनां जादों आरो साननै सानथामसो आरो बिदि नेट दानना होनांगौआथ' दंसै आरोना ओरैबायदि माने साननै सानथामसो नेट दानना होनांगौ मा जानांगौ 4 घन्टा नेट दानना होनायाव माबायदि जादों नुहाय नों मानसिफ्रा ओरैबायदि ओरै खना मानसिफ्रा टाइम पास खालायनो गोनां जादों आरो मा खालायगोन मा मागोन अबाव थागोन अबाव मागोन ओरैबायदि हाजार मानसि नायदो मा खालायगोन मा मागोन जाला जोबना दं आरो मानसिफोर नेट दाननाय लोगो लोगो ओरैबायदि सारि घन्टा नेट बन्द जानायाव माबायदि जानो गोनां जादों नायनानै लादो ओरैबायदि माने अखा फैसिगारगौलै रायजोफोर अखाया बाब खोमसि जाबोखादों 4 घन्टासो नेट बन्द जानायाव मानसिफ्रा मा खालायगोन मा मागोन बिदि जानानै दं आरोना ओरैबायदि मा खालायगोन मा मागोन हाजार मानसि हाबबोगासिनो दं नै मानसिफ्रा माने दिनै उरां फारां जानानै दं आरो सोरगिदिं माने गामाखालि बिदि मानसि जागोन आरो दिनै नेट बन्द जानाय लोगो लोगो
नायदो खना खनला मानसिफोर दङ नै ओरैबायदि मानसि जादोंमोन नेट गैयिनि थाखाय।